Hai लोगोफोर गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाहरग्रोबाय आरो गिबियावनो रंजालि बैसागु बोथोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ सिगाङावनो जासिहरबाय लोगोफोर दिनैहाय बैसागनि 1 तारिख जिहेतु गोदान बोसोरखौ बरायगोन बेनि थाखायनो दिनैहाय जोङो फुङाव दुगैस्रां लोबस्रां आलारि बाथि फोजोंसिगोन बिनि उनाव जोङो मन्दिराव थांसिगोन लोगोफोर बेनिखायनो दिनैहाय एसेबाबो आं भिडिअ लाबाय भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो नोंथांमोननो आङो शेयार खालामगोन बिदिब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांदो नैबे जोंनि गेटआवबो बिबार माला होबाय लोगोफोर ओमफ्राय बिनि उनावहाय नै बिथिंजाय बेयावबो माने बिबारनि माला होबाय आरोना गेटआव ओमफ्राय नै जोंहा जारुआ दख'ना गानगासिनो दङ लोगोफोर जोङो खलाबो होखांबाय ओमफ्राय न'खरनि बिजावजालि बेवाइ आरो बिहाव बिखुनजो बिसोरखौबो खुलुमखांबाय ओमफ्राय जों मन्दिराव थांनोसै आरोना लोगोफोर फिसाज्लाया उन्दुबाय बेनि थाखायनो बिफाजों गालांनोसै दायो सिरि मोनबाला बिफाया मन्दिराव लांनोसै लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो थांग्रोनोसै आरोना लोगोफोर दाहालागि जाजेनबाय जानांगौ बेनिखायनो जों थांबाय थानोसै दायो बिफाफोरा लाबोबानो जाबाय आरोना गथ'फोरखौ एखेस्रा थांसै गथ'साफोरा उन्दुजोब्बाय बिफाफोरा दा उनाव लांसिगोन लोगोफोर ओमफ्राय जों थांग्रोनोसै गोदोरखाय बे दख'नाया माबायाव जादों दा फिरफिलियाव जादों ना बिर होनायाव आर'सा अखा हाबाय अखा थाइफ्रिबाय लोगोफोर फै जल्दि फै आंनिया बुद्रु जारा आंनिया पिन खेबाखै दि ए
Pingaनो tetrasi. Tapi saya ini saya. Giat kesalahan lagi teman. Aros sebai na bayman? Sebai. Lai gasibo bijaw-jali aros sebai. Lai ping siklapera. Siklaper serang hadani siklaper. Dami-dami siklaper. Ja. Kulung kambai. Kulung kambai. Kulung kambai apa? Mama, esir belum pulang. Modot. Jika kaya. Tata lo, tata. Ini berapa sini ini mau yang ke? Nagar lang lang nak kancing. Kantor. Hai. Ada. Modot dah. Tam nang si kau nu. Rồi mày nào boleh naik ni. Rồi mày nào boleh naik ni.
आर'ज जोबनायनि मुरि साहा लोंनोसै जोंहा नै मुरि साहा लोंनोसै आर'ज जोब्बाय नै बिदि थफ्लासे होयो आरोना लोगोफोरजों आदरणीय डॉक्टर अम्बेडकर जी नमन आं बुट जाया आपने दिया भारत का संविधान देश